हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायदों आसा खालामो गासैबो मोजां दं होननानै थ' लोगोफोर बाथ्राया जोबोर सिरियास नोंथांमोनाहाय जायनोखि स्टुडेन्ट्स नोंथांमोना इउनिक आईडी जेनेरेट खालामनांसिगोन एबा नोंथांमोना इउनिक आईडी खुलिना लानांसिगोन अब्लासो नोंथांमोना एडमिशन खालामनो हागोन जेरावबो कलेज इउनिभार्सिटि स्कुल्स थ' नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां आरो लोगोसे जोबोर इम्पर्टेन्ट खबर थ' बाथ्राया जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो स्टुडेन्ट्स दङब्ला नोंथांमोनाहाय बेखौ जेनेरेट खालामथारनांगोन जुदि खालामा नोंथांमोनाहाय एडमिसनखौनो मोननाय नङा थ' लोगोफोर बेयो जादों मोनसे डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेसननि मोनसे नटिस फैदों थ' नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाथारनांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय जोबोद हेल्पफुल जागोन थ' नोंथांमोना बेखौहाय माबोरै खालामनांगौ आरो बेखौ बबेयाव मोनो नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ होगासिनो दङ जुदि नोंथांमोनाहाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ हानायसिबां शेयार खालाम जाहाथे बयबो स्टुडेन्टफ्रा मिथिनानै बे खामानिखौ मावनानै लायो आरो जाहाथे फिउचारावहाय जेबो उसुबिदा जाया थ' बिनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ हानायसिबां शेयार खालाम आरो लोगोसे बे इउनिक आईडीखौ नोंथांमोना जेनेरेट खालामना लाथारनांगोन जुदि खालामाबा नोंथांमोनाहाय इउनिभार्सिटि कलेज आरो लोगोसे स्कुल जेरावबो नोंथांमोना एडमिसन खालामनो हानाय नङा मानो होनोब्ला बे आईडी थाब्लासो नोंथांमोना बेखौहाय अनलाइन खालामनो हासिगोन एडमिसनखौ थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ दानि जुगाव डिजिटेल थ' नोंथांमोनाहाय एडमिसनखौ गासैखौबो अनलाइनसो खालामनांगौ होननानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थ' लोगोफोर जों थांदिनि दायो बेवहाय जोङो माबोरै खालामनांगौ आरो जों बेखौ बबेयाव मोनो आरो आं लोगोसे नोंथांमोननो होदों लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट बेवहायनो एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे बेखौ नोंथांमोना फनावनो खालामनो हागोन नोंथांमोना बाहेरायाव थांलायनाङा बाथ्राया जाहैबाय दायो जिथु माने प्रेजेन्ट सिटुएसन जोबोर गाज्रिखा बाहेरायाव थांनायानो मोजां थ' नोंथांमोना फनावनो थांनानै बेखौ आंनि भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांबाय थाबानो फनावनो एप्लाइ खालामनो हागोन एबा नोंथांमोना फनावनो बे इउनिक आईडीखौहाय सेट खालामना लानो हागोन थ' लोगोफोर थांदिनि दायो बेखौ जों माबोरै खालामनांगौ नोंथांमोनाहाय लारि लारि नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आङो थांदिनि दायो मोनसे डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेसननि पेजाव थांदिनि लोगोफोर दायो आं लोगोफोर फैबाय आं अफिसियेल पेजाव फैदों नोंथांमोनाहाय लिंकआव थांनाय लोगो लोगोनो बेबायदि अफिसियेल पेज नुगोन इन्टारफेस नुगोन नोंथांमोना बेबायदि नुनाय लोगो लोगो बेवहाय नायनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय नुदों सा साज्रां नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन बे लिंकआ जादों DHE अनलाइन एडमिसन .mtron.in थ' लोगोफोर बेबायदि होबानो डाइरेक्ट नैबे पेजआ फैगोन आरो लोगोसे मोनसे पेज दंबावो नोंथांमोना बेवहाय थांनानै गासैखौबो खालामनो हागोन डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेसननि पेजाव थ' लोगोफोर आङो नोंथांमोननो होना होखाबाय लिंकआव थांनानै नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट खालामनो हागोन थ' जों नायदिनो दायो बेखौ माबोरै खालामगोन थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेसन थ' बे जादों गभर्नमेन्ट अफ आसामनि थ' नोंथांमोना नुनो मोन्दों नैबेवहाय दङ गाहायाव नटिसआ बे जादों अनलाइन रेजिस्ट्रेसन फर इउनिक आईडी जेनेरेसन थ' नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाथारनांगोन थ' बेवहाय गिबियावनो जोङो नायना लागोन इन्सट्राक्सनखौहाय मा खालामनांगौ थ' नोंथांमोना बुजिनानै लानाया जोबोर मोजां जाहाथे मिस्टेक खालामा थ' लोगोफोर बेनो जाहैबाय नोंथांमोनाहाय इउनिक आईडीआव गासैबो इनफरमेसन डाटाखौ नोंथांमोना होना लानांगोन गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननि नाम फादार्स नेम मादार्स नेम एड्रेस गासैखौबो नोंथांमोना होना लानांगोन आरो नैबेयाव फैदों नोंथांमोननाव मोनसे कनफार्मेसन माने SMS फैगोन मबाइल नाम्बारावथ' नोंथांमोना बेखौ फन नाम्बार होनांगोन आरो फैबाय जोङो दायो नेक्स्टआव बे जाबाय नोंथांमोना बेखौहाय खालामाबा नोंथांमोनाहाय माने एडमिसन मोननाय नङा थ' नोंथांमोना जेसेबां माने स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव खालामा मानो नोंथांमोना बे इउनिक आईडीजोंनो नोंथांमोना खालामथारनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना सासे स्टुडेन्टआव बियो वानल' जागोन एबा मोनसेल' नोंथांमोना बेखौहाय खुलिनो हागोन थ' लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना बेखौ मोनसेल' खालामनो हागोन मोनसेल' जेनेरेट खालामना लानो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौहाय एकदम केयारफुलि नोंथांमोना खालामबानो जाबाय जाहाथे मिस्टेक खालामा मानो होनोब्ला बियो लाइफ टाइम थागोन लोगोफोर नोंथांमोना जुदि बेफोर गासैबो साक्सेसफुल जायोब्ला नोंथांमोनाहाय नैबे गो फर रेजिस्ट्रेसन थ' नोंथांमोना बेयाव थांनानै सेट खालामनानै नोंथांमोनाहाय रेजिस्टार जागोन दा माबोरै खालामो आं नोंथांमोननि गेजेराव देखायना होनि थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नैबाव नुदोंना नोंथांमोना प्लिज फिल आप द बिल' डिटेल्स थ' नोंथांमोना बेवहाय प्रपारलि माने फिल आप खालामनांगोन जाहाथे मिस्टेक खालामा थ' लोगोफोर फैबाय जोङो दानिया पार्सनेल इनफरमेसन थ' नोंथांमोना पार्सनेल इनफरमेसन होनांगोन बेवहाय नोंथांनि नाम होनांगोन फार्स्टआवनो बेवहाय नोंथांनि नाम होदो सेकेन्डआवहाय मिडिल नेम दंबा होदो आरो लोगोसे लास्ट नेम नोंथांमोना टाइटेलबो होबानो जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि मिडिल नेम गैयाबा नोंथांमोना बेयाव होलायनाङा डाइरेक्ट नैबेवहाय नामखौ होदो लास्टआवहाय नोंथांनि बेवहाय टाइटेलबो होदो थ' बे जाबाय नोंथांमोननि फादार्स मादार्स गासैखौबो होदो आरो मबाइल नाम्बार होदो डेट अफ बार्थ होदो जेन्डार होदो लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो रिलिजनखौ सेलेक्ट खालामदो कास्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो हमना ला ST OBC दङ बेवहाय नोंथांमोना ST आव होबाय थ' लोगोफोर जुदि नोंथांमोना PWD निबा होबानो जाबाय जुदि नोंथांमोना नङाब्ला बेखौहाय न' होनानै होबानो जाबाय दा लोगोसे फैबाय जों स्टेट डमिसिलाव थ' नोंथांमोना बेखौहाय आसाम होबानो जाबाय थ' नोंथांमोना आसामनिबा आसाम होनांगोन डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय दा फैबाय जों एग्जामिनेसनाव लोगोफोर नोंथांमोननि एग्जामिनेसन लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेसना मा नोंथांमोना माने लास्ट
मा एग्जामखौहाय पास जादोंमोन हमना ला HS बा डिग्री थ' लोगोफोर बेयाव फैबाय जोङो HS बा जोङो दायो आं सिम्पलखौ लाबोनोसै जोङो HSLC पास जादोंमोन नङा होमबा दाख्लैबावै बेखौ आं होबाय थ' नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनांगोन बेवहाय नोंथांमोननि मोनसे रेजिस्ट्रेसन कार्ड थायोना बिनि नाम्बारखौ होनांगोन आरो नोंथांमोनाहाय मायावहाय एडमिसन लानो नागिरदों बेखौ नैबाव होनांगोन HS UG थ' लोगोफोर जों HSLC पास जाबाथ' जोङो हायार सेकेन्डारियाव लागोन नङा होमबा जों HS आव होबाय जुदि नोंथांमोना PG आव लानोबा जुदि ग्रेजुवेट जाबायबा नोंथांमोना होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि बेवहाय नुदों एडमिसन इयार थ' लोगोफोर जोङो एडमिसनखौ होदो फार्स्ट इयार ना सेकेन्ड इयार दाथ' जों HSLC पास जाबाय नङा होमबा जोङो बेनिखायनो फार्स्ट इयाराव जागोन लोगोफोर बेखौ इजियाव बुजिगोन थ' बे जाबाय दा नोंथांमोना बेंक डिटेल्स होनांगोन नोंथांमोना बेंक एकाउन्ट नाम होदो लोगोसे एकाउन्ट नाम्बार होदो आरो IFSC क'डखौ होनांगोन नोंथांमोना आरो लोगोसे नैबेखौहाय गोबाङानो आन्दायो बेखौ मा होनो होननानै बेखौ रोङा फ्राय जोंनि गोदान स्टुडेन्टस एबा फ्रेश केन्डिडेटफोरा बे जाबाय खेबसा थ' लोगोफोर नोंथांमोना गासैबो डिटेल्सआ जाजोब्बायबा नोंथांमोना नैबे 5 6 7 9 5 1 खौ नोंथांमोना नैबेवहाय लिरना होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना जुदि क्लियार जाजोब्बायबा नैबेवहाय टिक मार्क होनानै I क्लियारिफाइ बेवहाय होनानै नोंथांमोनाहाय बेवहाय सार्टिफाइआव नोंथांमोना I सार्टिफाइआव होनानै गासैखौबो जाजोब्बायबा नोंथांमोनाहाय लास्टआव फैनानै नैबे साबमिट बाटनाव नोंथांमोना थुना होबानो साबमिट जागोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय ID खौ मोनसिगोन आरो नोंथांमोननि मबाइल नाम्बाराव OTP फैगोन आरो लोगोसे ID नाम्बार फैगोन नोंथांमोना बेखौहाय गोसोआव लानानै लिरनानै दोनबानो जाबाय जाहाथे फिउचाराव खामानि होयो थ' लोगोफोर बाथ्राया जोबोर सिरियास नोंथांमोना बे खामानिखौ मावनाय नङाबा माने एडमिसनखौनो जानाय नंला एबा लानो हानाय नंला थ' लोगोफोर बेखौ नोंथांमोना जेरावखि थाङा मानो एडमिसन खालामनायाव अनलाइन खालामनायाव बेखौ नांथारगोन बे इउनिक ID खौ थ' लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माने सेभ खालामना लादो डाउनलड खालामना लादो गासैखौबो स्टेप बाय स्टेप नायफिनबाय थानानै नोंथांमोनाहाय गावनो मावनो हागोन बे खामानिखौ नाथाय मोनसे खोथा प्रपारलि नोंथांमोनाहाय बे खामानिखौ मावबानो जाबाय जाहाथे मिस्टेक जाया मानोना बेखौ वान टाइमल' हागोन सासे स्टुडेन्टआ मोनसेल' खालामनो हागोन मानो होनोब्ला नोंथांमोननि रल नाम्बार रेजिस्टार नाम्बार गासैबो बेवहाय थागोन थ' लोगोफोर नोंथांमोना बेखौ जाहाथे मिस्टेक मावा आं बेखौनो खावलायबाय थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ स्टुडेन्टसफोरनो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै बे खामानिखौ मावनानै लायो थ' लोगोफोर आरो आंनि चेनेलखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' नोंथांमोना बेखौहाय थांनांगोन डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननि अफिसियेल पेजाव एबा लिंकआव आं नोंथांमोननो होना होदों मोननै लिंक होना होदों गाहायाव नोंथांमोना थांनानै नायनानै बेखौहाय एप्लाइ खालामनो हागोन थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेवहायनो फोजोबथ'बाय